Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसाम पुलिसनि आन्डाराव भेकेन्सिया 5000 नि बारा दङमोन, जेराव ग्रेड 4 लानानै कनस्टेबल लानानै एसआई लानानै Exe-NDFB भेकेन्सि लानानै सो बेनि सायावनो बिग आपडेट लाबोदों। बे भेकेन्सिनि सायाव जे रिमाइन्डार भिडिअ जे एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन आरो बेयाव सो बेसेबां पोस्टआ दङ मा दङ जों गासिबो रिभार्स नायगोन, जों डिटेल्सखौ नायफिनजोबगोन। आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आपडेट मोनबाय थानो, बेनिफ्राय गभर्नमेन्ट स्किम्सनि बागैबो नोंथांमोनाहाय आपडेट मोनगोन। बेनो जाबाय Bodo info YouTube चेनेलाव। देन बेनिफ्राय Exe-NDFB फोरनिबो माखासे आपडेट, सो नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ नायजोबो अब्लासो नोंथांमोनाहाय बुजिगोन। सो बेखायनो जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव, बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ जोङो A to Z जोङो बेयाव डिसकास खालामफिनगोन फिन खनसेबाव। सो लोगोफोर जों फैबाय फाइनालि अफिसियेल वेबसाइटआव SLPRB-आव। बेनिफ्राय जों फार्स्टआव मोनदों गाबोननि लिंकआ एक्टिभ जानो गोनाङा, बेनो जाबाय एसआई। तो एसआई पोस्टआव जोंहा 144 भेकेन्सि दङ। नोंथांमोना एसआई मोनदों AB एसआई बेनिफ्राय UB एसआई। तो नोंथांमोना AB बेनिफ्राय UB एसआई आव नोंथांमोना गाबोन एप्लाइ खालामनो हागोन। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव APRनि आन्डारावबो एसआई मोनदों, नोंथांमोना कमिउनिकेसननि आन्डाराव। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि खुगावहाय सो बेनो जाबाय नोंथांमोना खुगावबो दङ, ग्रेड 4आवबो दङ। सो बेनिफ्राय फिन खनसेबाव नैबे जाबाय नोंथांमोना 114 पोस्टआ जाबाय नोंथांमोना UB। सो बेनिफ्राय नोंथांमोना बेकलग माने बेवहाय भेकेन्सिनि बागै मोनदों। सो बेनिफ्राय नोंथांमोना फिन खनसेबाव कामान्ड'। दा नै कामान्ड'आव जायफ्रा एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना गाबोननि लिंकआ एक्टिभ जागोन। 164 भेकेन्सि दङ आरो बेयाव नोंथांमोना 10 पास खालामथारनांगोन। अके, बैसोआ होनोबा कामान्ड' लेभेलाव सो नोंथांमोना 18 निफ्राय 26 इयारसिम ST खथायाव हागोन। सो बेनिफ्राय मोनसे कुइसन, नोंथांमोननि बैसो आरो फरायनाया गोरोबबानो गासैबो पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। हमना ला सासे 10 पासआ मा खालामनो हागोन, बेनो जाबाय मोननै मोनथाम खालामनो हागोन। नोंथांमोना ABआवबो खालामनो हागोन, बेनिफ्राय कामान्ड'आवबो खालामनो हागोन, बेनिफ्राय ड्राइभारावबो खालामनो हागोन जुदि ड्राइभिं लाइसेन्स दङबा। अके, तो सिम्पल वर्ड्सआव नोंथांमोना सासे केन्डिडेटआ मोननै मोनथाम पोस्टआव नोंथांमोना 100% एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथाङा एलिजिबल जाबानो। दा बेनो नोंथांमोननि लिंकआ गाबोन एक्टिभ जासिगोन। बेनिफ्राय ग्रेड 4 नोंथांमोननि एप्लाइआ गाबोन जागोन, खुगाव जागोन, बेनिफ्राय साफायबाला जागोन। गासैबो जायखिजाया आसाम पुलिस आन्डाराव मा पोस्ट फैदोंमोन नोंथांमोना गाबोन गासैबो लिंकखौहाय एक्टिभ जानायखौ मोनसिगोन। सो बेनिफ्राय एग्जामनि डिटेल्स, दा जायनिखि कनस्टेबल होननायाव एप्लाइ खालामगोन नोंथांमोना कनस्टेबलाव, अब्ला फार्स्टआवनो नोंथांमोना फिजिकेल टेस्ट जागोन, बेनिफ्रायसो एग्जाम जागोन। अके, सो नोंथांमोना आं बेखौ क्लियार खालामखाबाय। बेनिफ्राय AB कामान्ड'आव एग्जाम गैया, जास्ट नोंथांमोना फिजिकेल टेस्ट होनांगोन, बेनिफ्राय साइक'मेट्रिक टेस्ट दङ, बेयाव पास जाबानो नोंथांमोननि साख्रि। सो बेनिफ्राय एसआई फैबाय। सो एसआईआव मोननै बाहागो दङ, AB एसआई बेनिफ्राय UB एसआई। नैबे ABआ जाबाय कामान्ड' एसआई, नैबे जाबाय UB एसआई। तो बेयाव सो नोंथांमोना फार्स्टआवनो एग्जाम होनांगोन, 100 मार्क्सनि एग्जाम होनांगोन। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम पास जाबासो नोंथांमोनखौहाय 1:5 नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्टआव लांगोन। अके, कामान्ड' कनस्टेबल कामान्ड'आवबो नोंथांमोनाहाय बेसेबां खारनांगोन, बेनो जाबाय नोंथांमोनाहाय 4.8खौनो नोंथांमोनाहाय खारनांगोन। अके, दा गासैबो जायखिजाया आसाम पुलिसआव जायफ्रा नेगासिनो दङ फाइनालि नोंथांनि लिंकआ गाबोन एक्टिभ जासिगोन आरो एक्टिभ जायोबा नोंथांमोना Bodo info YouTube चेनेलावहाय सो नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोननो हागोन। सो बेनिफ्राय Exe-NDFB फैबाय दानिया। Exe-NDFB नोंथांमोनाबो बेयाव बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्सखौ नुनो मोनदों। कनस्टेबल लेभेलाव 2% रिजार्भेसन दङ, अब्ला सो नोंथांमोननि पोस्टआ 78नि खाथियाव दङ पोस्टआ। अके, 78 एसे बारा, हमना ला 79, 78। सो नोंथांमोना सिलेक्सन प्रसेसखौ मोनबाय, नाथाय मोनसे बाथ्रा मोनदों Exe-NDFBनि थाखाय नोंथांमोनाहाय डकुमेन्ट साबमिट खालामनांगोन, बेनो जाबाय Exe-NDFB होननाय मोनसे प्रुफ सार्टिफिकेट होनांगौ, जेराव बे सार्टिफिकेटआ हेडक्वार्टार आसाम पुलिसनिफ्राय माने एप्रुभ जानाय जानांगोन, अब्लासो एक्सेप्ट जागोन होनना बुंदों। नाथाय अफिसियेलि नोंथांमोना जुदि माबाफोर एज रिलेक्सेसननि खबर मोनदोंबा बे नोंथांमोननि बाथ्रासै, नाथाय गाइडलाइन्सआव दा जोङो बेयाव जेनेरेलि गाइडलाइन्सखौ नायोबा नोंथांमोननि बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्स, बेनिफ्राय नोंथांमोना रानिं खालामनांगोन, एग्जाम दङ। दा डिपार्टमेन्टेल वाइसआव एबा नोंथांमोना माबाफोर जुदि अफिसियेलि माबाफोर जुदि आपडेट मोनदोंबा सो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन जे फिजिकेल टेस्ट दं गैया, बेनिफ्राय बैसोआ बारायगोन बाराया। सो नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय। एन्ड बेनिफ्राय गाबोन एप्लाइ प्रसेसआव जों A to Z नायगोन जे Exe-NDFB मा अपसन दङ आपल'ड खालामनायाव। तो नोंथांमोना Bodo info YouTube चेनेलावहाय अनलाइन एप्लाइ प्रसेस नोंथांमोना मोननो हागोन। सो बेखायनो बयबो कमेन्ट्स खालाम Exe-NDFBनि बैसोआ बेसेबां जामारखो। दा जोङो अफिसियेलि नायोबा नटिफिकेसन नायोबा 18 निफ्राय 30 इयार्स। तो बेनोमोन नोंथांमोननि दिनैनि भिडिअ। बेनिफ्राय रानिंआ 30 to 100 मिटार्स 14 मिनिट्सआव, बेनिफ्राय लं जाम्प बारनोबा 16.5 बारनांगोन, अब्लासो नोंथांमोना एक्सेलेन्ट थांगोन आरो नेक्स्ट लेभेलाव साख्रि जानो थांगोन।